Hello dear friends, good evening to all of you. दा मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आं नोंथांमोननि सेराव। बे भिडिअआ जाहैबाय मोनसे बाथ्रा फाव, बिनि सायाव आङो खालामनाय जादों जाहाथे बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों जोंनि ससाइटिया माबा मोनसे मुलाम्फा मोननो हायो, खामानि मावनायाव थुलुंगानाय मोननो हायो आरो गावनि मोगथां जिउखौ लानानै जाहाथे सानदांथि जायो। चाइनायाव मोनसे बाथ्रा फाव दङ आरो थारमाने जासिनाय नाखौ नेनानै थाबाय थानो ना नों गावनो ना हमनानै जानो सोलोंनो। बे बाथ्रा फावआव गोबां गोथौ ओंथि हाबनानै दङ। बेखौ नोंथाङाबो एनालाइज खालामनो हायो, बिजिरनो हायो। आंनिफ्राय आं बेखौ बिजिरनानै नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायनो सानदों। माने सोरबाया सुबिदा होनायखौ, सोरबाया अननानै होनायखौ जों नेबाय थानायनिख्रुइ जोङो निजेनो मा खालामनांगोन, गावनि गोसोनि जिखिनि लुबैनाय हास्थायनाय बेखौ सुफुंनो थाखाय, बेखौ फोलोमनो थाखाय जों मा खालामनांगोन, खामानि मावनायनि गेजेरजों जोङो जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो नाजानांगोन आरो। सोरबाया जासिनाय नायाबा माब्ला होफैगोन आरो नों लुबैनाय बायदि जागोन ना जाया नों बेखौ बुंनो हाया। नाथाय नोंनि गोसो बायदि नाखौ हमनानै जानो थाखाय नोङो मा खालामनो हायो, नोङो सोलोंनो हायो आरो। सोलोङोबानो नोंनि गोसो मथे नोङो ना मावा जानो, ना बोथिया जानो, ना मागुर जानो, ना सिंगि जानो, बायदि रोखोमनि नाखौ नोङो गोसोबायदि हमना जानो हागोन आरो। दा बेबायदिनो मा खालामनांगोन, जोंनि थांना थानायनि बेलायावबो आरो नोङो सोरनिबा सायाव लामा नायबाय थायोबा नोङो माब्लाबाबो जिउआव गुबै गोजोननाय होनना बुङो, रियेल साक्सेस अफ लाइफ, बेखौ नोङो मोनदांनो, इन्जय खालामलांनो हानाय नङा थारमाने। दा ओंखायनो रियेल लाइफखौ जुदि इन्जय खालामनो सानदोंब्ला आरो थारमाने साक्सेसफुलै जुदि इन्जय खालामनो सानदोंबा, जाफुंसारनायै जुदि इन्जय खालामलांनो सानदोंब्ला नोङो मा खालामथारनांगोन, नोङो बबे खामानियाव नोंहा उदायथि दङ थारमाने बे खामानियाव उदायथि बायदियै बेखौ जौगाहोनो थाखाय नोङो मा खालामनांगोन, खस्थ' खालामनानै खामानि मावथारनांगोन थारमाने। बे खस्थ' खालामनो थांनायावथ' गोबां दुखु दाहा, ओमफ्राय बिदिनो गोबां बानायखौबाबो नोङो मा खालामनांगोन, गोसोआव बोनथुमनानै नोङो मा खालामनांगोन, बेखौ दावबायनाय, सोलोंनाय, बेखौ माबायदि हमना जायो एबा बैखौ माबायदि मावफुंनायनि गेजेरजों बैसिम सहैनो हायो, बै सहैनायनि थाखाय नोङो मा खालामबाय थानांगोन, नोंनि जुजिनायनि बे दावबायनायखौ नों दैदेनलांबाय थानांगोन आरो। होमबानो मोनसे समाव नों मा जाहैगोन, जाय खामानियाव नोङो थारमाने इन्टारेस्टेड, जाय खामानिखौ नोङो थारमाने मावनो गोसो जायो थारमाने, बे मावनो गोसो जानाय, मावनो लुबैनाय बे खामानियाव नों मा जानो हायो, आखा फाखा जानो हायो आरो बेजोंनो नोंनि मा थांना थानायनि राहा लामाखौबो नोङो बानायनो हायो। आरो बेबायदि जुदि नोङो सासे जाफुंसार, गावनि आथिङाव खर' थिखांनानै गावनि आथिङावनो गसंनानै जुदि गाव सोलिनो हानाय जुदि जाबायब्ला, होमबाना नों मा जाहैगोन, सोरनिबा समाजनि सोरनिबा सुबुंनि थाखाय नोंथाङा सासे आदर्श सुबुं जागोन आरो। ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो, गासैबो गोहोआनो नोंथांजों दङ,
नाथाय बे गोहोखौ मा खालाम बाहाय खामानियाव। जि खामानियाव नों बे इन्टारेस्टेड खामानियाव नों बे नोंनि गोहोखौ बाहाय आरो बेजोंनो नोङो मा जाहैगोन थांना थानायनि राहा लामाखौ मोननो हागोन आरो। बेसेबां बैसो जाखो नोङो बेसेबां दुरबल बेफोरखौ लानानै सानबाय थानांगौनि गोनांथि गैया थारमाने। बेफोरखौ जिंगा खालामबाय थानाङा। बिकज worrying never solves your problem। जिंगा खालामनाया नोंनि जेंनाखौ माब्लाबाबो समाधान खालामा। worrying is nothing but wasting of time and energy। जिंगा खालामनाया माने समखौ आद्रि खालामनाय आरो नोंनि सक्ति नोंनि गोहो बोलोखौ आद्रि खालामनायनि अनगायै जेबो नङा थारमाने। ओंखायनो बाराद्राय सिन्था खालामबाय थानानै नोङो मा खालामनो समखौ ओरैनो आद्रि हगारबाय थानाया थिग नङा आरो थारमाने। राइट टाइमाव राइट खामानिखौ मावना ला। जोंनि थारमाने स्ट्रागोला थारमाने लाइफआव इस्टाब्लिश जानायनि स्ट्रागोला थारमाने इट इज अनलि फर ए शर्ट पिरियड अफ टाइम थारमाने। एसेल' जोङो मा खस्थ' जाग्रोनांगौ ओमफ्राय उननि समफ्राव जिखिनि मोनसे ट्रेकआव फैबायना होमबाना नोङो आरो थारमाने टेनसन गैला आरो थारमाने सोलिलांबाय आरो। दा बे बिथिंखौ नोजोर होनानै नोंथांमोना गाव गावखौ जाहाथे रियेलाइज खालामो थारमाने मोगथां जिउआव थांनानै थानायनि थाखाय राहा लामाखौ बानायनो थाखाय दानिफ्राय प्रिपेयार जायो। बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय आरो। होमबासो नोंथांमोनहा मा खालामनो हागोन गावनि गोसो बायदि नोंथांमोननि गोसो सिंनि लुबैनाय हास्थायनाय सोब सुफुंजोबना लानो हागोन आरो। थेंक इउ।